दिनै 2013 जि बिटिसि सृष्टि जादोंमोन आरो बे बिटिसिनो जि 6 शिड्युलनि खमथा होदोंमोन बे खमथाफोरखौ बिटिआर एकर्ड जानाय आरो बिनि पर्यायक्रमे जि सरकार जाबाय बिटिआर गभर्नमेन्ट जाबाय बे गभर्नमेन्टनि दारैहाय साफा बिटिसिनि जि खमथा बे खमथाखौ फोजोबफिनजोब्बाय। आसरिता बेसो जे बर'फोरनि दैदेनगिरि जानानै इउपिपिएलनि नेताफोरा बुजिनानै खालामखो ना थगायजाखो मानो बुजिनो रोंदिया। जेब्ला प्रमद बर'आ मोनसे नटिफिकेशननि दारैहाय 16था बिभागखौ डिसिनो हगारना हरनाय जाबाय बेखौ मानो बुजिदिया जे डिसिआ आलादा इन्स्टिटिउसन अनुस्थान डिसि आरो एसपिआ बिटिसिनि आन्डाराव गैया। गतिके बे बिटिसिनि आन्डाराव गैयै अनुस्थाननो नोंनि खमथा बे बिभाग 16था बिभागखौ हरोब्ला नोंनि आखायाव जेबो थाला। दिनै बे 16था बिभागनि हेड अफ एकाउन्ट बेखौ क्ल'ज खालामबाय होननानै बुंदों। क्ल'ज खालाममारबायब्ला अब्ला बे 16था डिपार्टमेन्टआ बिटिसिजों गैला। बबे गैला जि 16था डिपार्टमेन्ट जों नुनो मोन्दों मेइन डिपार्टमेन्ट गोजा नोंनि शिक्षा बिभाग हेल्थ बिभाग पिडब्लिउडि इरिगेसन एग्रिकालचार फरेस्ट इत्यादि बे 16 डिपार्टमेन्टआ गैला। साख्रि बाख्रिनि खोथा बिटिसिआव 4 ग्रेड आरो 3 ग्रेड साख्रि होनायनि खमथा होदों। ओंखायनो थांनाय 15 बोसोराव जोङो सेन्ट्रेल सिलेक्शन बर्ड खालामनानै मोनफ्रोमबो बिभागनि 4 ग्रेड आरो 3 ग्रेडखौ सिलेक्शन खालामनानै बिटिसिनि मानसिफोरनो साख्रि होदोंमोन। नाथाय दिनै बे एपइन्टिं अथरिटि बे खमथाखौबो बिटिआर सरकार प्रमद बर'नि सरकारा खोमानानै लाबाय। सेन्ट्रेलाइज सिलेक्शननो आसाम गभर्नमेन्टआसो दा सिलेक्ट खालामसै। दाख्लैसो मा थारिखमोन बेवहाय क'क्राझाराव मोनसे 23 तारिखआव क'क्राझाराव मोनसे सिलेक्शन जानानै थांबाय साख्रिनि 3 ग्रेड 4 ग्रेडनि बिटिसिनि। जोंनि खोनानायाव 700 नङाबा 800 3 ग्रेड आरो 4 ग्रेड साख्रि दा बिटिसिआव दङ। जोंनि सरकार मोनबा जोङो सेन्ट्रेल सिलेक्शन बर्डनि दारै बेखौ सिलेक्ट खालामनानै बिटिसि बासिनोनो साख्रिखौ होगौमोन। जेब्ला नैबे सिलेक्शन प्रसेसा आसामनि आखायाव थांबाय जोंनि बे जायगानि राजबंशीखौनो बुं आदिबासीखौनो बुं नेपालिखौनो बुं बिसोरनोथ' साख्रि होखाया। जोङो बर'फोरखौबो साख्रि मोननांगौआ दिगदारि दंसै। आसामाव थांबाय नालाय जोङो 10% मोनगोन। आसामनि कन्टेक्सआवसो जोंखौ होगोन। आसामाव जोङो ट्राइबेलफ्रा 10% मोनो आरो जिहेतु बिसोर सिलेक्ट खालामबाय जों 10% मोनगोन। जोंनि बिटिसिनि जि 700था बा 800था पस्ट दङ बेवहाय जों 10% हिसाबैल' मोनसिगोन। बाखिया आसामनिफ्राय फैजोबसिगोन। होमबा बे बिटिआरनि नेताफ्रा इलेक्शन समाव परिबर्तननि खोथा बुंनानै न'खर साख्रि होगोन होननायनि बिनि खोथाखौ बोरै लाखिबावनो बिसोरलाय। जोंनि रायजो राजाफ्रा बिराद साफार जासिगोन। नोंथाङा बे सोरखारखौ मा जाजानो एबा मा खालामजानो लुबैयो? बिटिसिनि पावार एन्ड फांसनखौ जुदि बारायनानै लाबोनो रोङा अब्ला जेरै दंमोन ओरै दोन। जेरै दंमोन ओरैनो लाखिनांगौ आरो बिटिसिखौ बिदिनो सालायलांनांगौ। बिटिसिनि हेड जायखौ चिफ होनना बुङो बियो केबिनेट रेंकनिमोन। डेपुटि चिफ आंमोन 15 बोसोर आं केबिनेट रेंकनिमोन। इएमफ्रा गासिबो स्टेट मिनिस्टारनि रेंकनिमोन। स्पिकार जोंहा केबिनेट रेंकनिमोन। नाथाय दिनै बिथांमोना बिराद पावार मोनबाय। बिटिसिनि ओरै होननाय मानसिफ्रा दिनै प्रमद बर'आल' केबिनेट रेंक बेबो नटिफिकेशन गोदान होजादों आरो डेपुटि चिफआ जेबो रेंकबो गैया। इएमफ्रा जेबो रेंक गैया। ओंखायनो डिसि बिथांमोनहा सार होननांगौ। डिसिआ बिसोरखौ फात्ता होआ। बे समाव फेरेंगा बसुमतारी बिथाङा बुंदों बे 3 ग्रेड 4 ग्रेडआ बिटिसिनि साखरि नङा आसामनि सोरना बुंदों बेयाव मा क्लियार? जुदि आसामनि सोबा क'क्राझाराव मानो सिलेक्ट खालामफैखो? क'क्राझारा बिटिसि नंगौना नङा? आरो बिथांमोना प्रमान होथों जे जि सिलेक्शन जादों बे आसामनि थाखायसो जादों
जोंनि बिटिसिनि थाखाय जायाखै होननानै बिथांमोना प्रमान होदों जों जेसेबां मिथिगौ बियो सेन्ट्रेलाइज सिलेक्सन अल आसामनि इनक्लुडिं काउन्सिल्स दा बेखौ काउन्सिलनि नेताफ्रा गावहानो साख्रि होनो हानायनि क्षमता दं बेखौ मानो हगारना लानांगौ मास्टार साख्रिखौबो जुदि होनो हालाब्ला बे बिटिआर गभर्नमेन्टआ बे बिटिआरआ अब्ला बे बिटिआरखौ मानो मावगौ जोंनोलाय जोंनि स्कुलाव 4 ग्रेडनि साख्रिखौबो जुदि एपइन्टमेन्ट होनो हालाब्ला बे बिटिआरखौ जोंनो मानो नांगौ दिनैसिम इलेक्सननि सिगांबो आरो उनावबो रन्जित बसुमतारी बिथाङा बिराद गिदिर गिदिर खोथा बुंदों इभेन इन्डिभिजुवेल मुंख्लं नखरफोरनो साखरि होगोन होनदों जोङो नखर साखरि होगोन होनदों बिथाङा बे जाफुंसारनो हादों गावनि खोथा होनाय बायदि मा बुङो बेखौ नोंथांमोनानो नुगासिनो दं नोंथांमोना मिडियानि मानसि बुंनानै होदो बहाबा सासे होजेनबायब्ला नै रन्जित बसुमतारीया गावनि खोथाखौ लाखिबाय साख्रि सासे होबाय होननानै नोंथाङा खोन्था राकेश बसुमतारी बिथाङा बिटिएफखौ मानसि बुथारग्रा पार्टि होननानै बुंदों बियो बर'नि इतिहासखौ बिटिया बर'नि इतिहासखौ बिटिया बिपिएफ दोलोआ जे बियो इलेक्शन जानानै 15 बोसोर रायजो खुंदों आरो बे 15 बोसोराव ओनसोलाव मा रोखोम उन्नति फैया बोरै गन्डगल बिराद डिस्टार्ब समनिफ्राय लासै शान्ति फैया बेनि इतिहासखौ बेसेबां मिन्थिगौ आङो बिथांनि सम्पर्क मिथिया किन्तु बिथाङा जि बुंदों बे सासे इरेसपन्सिबल पार्सननि बियो खोथा मस्ट इरेसपन्सिबल पार्सननि बियो स्टेटमेन्ट बे समाव बिटिसिआव बिटिएफ दोलोखौनो रायजो राजाफोरा अनसायफिनदों फैबाय थानाय समाव नोंथांमोना बिटिसि हालामनि थागिबिफोरनि थाखाय मा खामानि मावनो थागथियारि खालामदों बोरैबा सरकाराव फैगोन आरो बिटिआर हालामनि बा बिटिसि हालामनि रायजोफोरखौ बोरै अनसायफिनगोन जोङो रायजोनि खाथियाव थांगोन जोङो गासैबो बिटिसिनि अबस्थानि सम्पर्के जोङो बुंगोन बिथांमोना बुजिगोन जोङो जुदि पावाराव फैयो आगोलाव जेरैबायदि शून्यनिफ्राय दानि अबस्थासिम जों लाबोनो हादों जोंनि जायगायाव स्कुल गंसे थिं गोनां गैयामोन बेखौ मानो बावजोबखो जोंनि जायगायाव 1 किल'मिटार फिस लामा गैयामोन बेखौ मानो बावजोबखो जोंनि जायगायाव फिसा 2 फुटनि कालभार गैयामोन बेखौ मानो बावजोबखो जोंनि जायगायाव दालां गंसे गैयामोन बेखौ मानो बावजोबखो जोंनि जायगायाव डिस्ट्रिक्ट अफिस दंमोन नामा क'क्राझारल'सोमोन जोंनि जायगायाव साब डिभिजन अफिसेसफोर दंमोन नामा जायनि दारैहाय ओनसोलाव इउनियननि कार्यकलापा फैयो जायनि दारैहाय जोंनि गथ' गथायफ्रा शिक्षा मोनो बिदि जोंनाव सिस्टेम माबा दंमोन नामा प्रसासननि बेबस्था दंमोन नामा जों दिनै बेफोरखौ गासैबो सिजन खालामजोब्बाय मोनबै डिस्ट्रिक्टआव जों रानबाय 10टा साब डिभिजनाव जों रानबाय सिस्टेमा फैबाय अबस्था फैबाय प्रसासन फैबाय बिनि दारैसोना स्कुल कलेज जोंनि जायगायाव फैबाय हस्पिटाल जोंनि जायगायाव फैबाय एग्रिकालचारनि जि इरिगेसन सिस्टेमनिफ्राय आरम्भ खालामनानै कृषकफोरनो मा सहाय सहযোगिता नांगौ मा नांगौ हासारनिफ्राय लानानै गोदान टेक्न'लजि बाहाय लाबोनो हाबाय जों बेबायदिनिफ्रायसो लाबोदों गतिके बेनिफ्राय आरोबाव गोजौआव थांनो बेनिफ्राय साबसिन जोंनि हेल्थ कन्डिशनखौ फोसाबनो जोंनि एडुकेसन अबस्थाखौ आरोबाव फोसाबनो जोंनि सामाजिक अबस्थाखौ फोसाबनो अर्थनैतिक अबस्थाखौ फोसाबनो बेनि बेबस्थाफोरखौ जोङो गभर्नमेन्ट फैयोब्ला आरो साबसिन खामानि मावलांगोन जोबनाय बेलायाव राजखान्थि दोलोफोरा नोंथांखौ बिजेपि दोलोआव थांसिगोन होनना गोबां बानजायनाय खोनादों बेसेबां सैथो नोंथांनि चिरां दुवार्सआ आंनि समस्थिया आंनि न' नंगौना नङा CMआ कंग्रेसनियानो जाथों बिजेपिनियानो जाथों चिफ मिनिस्टारा चिफ मिनिस्टार बेयो हेड अफ दि स्टेट बयनिबो थाखाय चिफ मिनिस्टार बिथाङा आंनि न'आव फैदों आङो बिथांखौ लोगो हमनो थांनायाव ना UPPLनाव सोंगोन ना आंनि पार्टिनि मानसिफोरनाव सोंगोन आं सासे नेता बिथाङा सासे नेता 15 बोसोर आंनि राजनैतिक खालामनाय समावहाय बिथांजों अथ'प्रथ' सान हर जोङो जिरायलायनानै रायलायलायनानै खामानि मावबोदों बिथाङा आंनि न'आव फैदों आं बिथांखौ रायलायनांगोन ना रायलायनाङा बिथांनो साहा कापसे दै ग्लाससे होनाया आंनि दायित्व नंगौना नङा बे ओनसोलनि समस्या बाहाय मा नांगौ नाङा ब्रिफ खालामनाया आंनि दायित्व नंगौना नङा दिनै गोदान सरकार जादों गोदान नेताफोर फैदों होननानै बिसोरनि सायाव आं सोनारनानै थानाया बे जाम्बा जागोन ना सियारनि खामानि जागोन गतिके आं बिथांखौ लोगो हमदों बे खारनाव बिजेपिआव थांनायनि थाखाय आं बेखौ लोगो हमाखै जोंनि जायगायाव फैदों आंनि न'आव फैदों बे हिसाबै
मान सन्मानै बिथांखौ लोगो हमनानै जोंनि जायगानि समस्यानि प्रति बिथांनो आङो माबा खालामदों ब्रिफ खालामदों। जोबनाय बेलायाव नोंथांमोनखौथ' दिनै बर' रायजो राजाफोरा अनसायखादों BPF सापर्टारफोरखौ मा अननाय बावहरगोन माबोरै बरायगोन? गोलाव समनि उनावहाय जोङो BPF दोलोआ मोनफ्रोमबो जिल्लायाव बयबो रायजो राजाफोरजों इन्टारेक्सन प्रग्राम लादों आरो बिसेसकै वार्कार मिट खालामदों। बेनि उनाव जोङो ब्लक हाबगोन, प्राइमारि हाबगोन। 1 बोसोरनि बारा जाबाय लोगो मोनलायिया मोनफ्रोमबो ओनसोलावनो मा खोथा लानानै थांनो मा खामानि मावहैनो मोनसे कनफिउजन अबस्थायाव दङ। दा रायजो राजाफोरनिसिम आंना अनुर'धा बेनो जे मानो सिरि थाखो होननानै साननानै लानो नाङा। BPFआ गैला नामा होननानै साननो नाङा। BPF नेताफ्रा मा जेबो खामानि मावनाय नंला नामा होननानै साननो नाङा। राजनितिकआव जेननाय आरो देरहानायबो थायो। जों जेनबाय जेबा एसे समखौ जोङो सिरि थाथ'नाया मोजां। बेनिफ्राय जोंनि जि उइकनेस बे उइकनेसखौ नायनानै बेखौ बोरैहाय फोसाबनानै लानो हायो, जों गावखौ पार्टिखौ बोरै स्ट्रेंथेन खालामनानै लानो हायो, बे खामानियाव जों ओंखारफिनगोन।